लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो माने गामियाव गोबोरखि बुथुमदों आरो जोंहानि बान्दार गोदानखौ लिरनो जोंहा माने मोसौ गैया नालाय बेनिखायनो गोबोरखिखौ गुबुननिफ्राय लाबोनो गोनां जादों आरो माने दिनै लिरा गाबोनसो लिरगोन थेवब्लाबो माने बिराद माखासे गोबोरखि नांगौ जायोना बेनिखायनो दिनैबो रोगाना दोननि आरो गाबोनबो रोगागोन। बाल्थिंसे लाबाय बा डेन्जार हायो माथो। गोबोरखि रोगाखांना माने ओरैबायदि लेथ्रा जाबाय गथाय माने मोखां माने सिदेरजोब्बाय आरो गोबोरखिया आं माने आखाइजोंसो हाखांदोंमोन नालाय बेनिखायनो दा दुगैनानै लाखाबाय दुगैनानै दा साहा लोंनानै साहाखौबो माने दिनै लाल साहासो एकदम खम आरो साहायानो जोब्बायमोन दहाय फुंनि फुदुंनायानो ओमफ्राय दा बिस्कुटजों साहाखौ लोंनानै लानि ओमफ्राय आरो ओंखामबो बहायबाय। साहाखौ लोङाखैमोन नालाय लोंनोसै आरो नै आनारकुलि बायना लाबोदों आइया 10टा ने थाइबा थाइबा मोनसेयाव 10टा बेखौ मोनसे जानोसै आङो। थाखा अरनोनो हानाय नङा बियो। गामियावनो फानो आरो बेखौ गामिनि दखान दङ बिसा माने फुङावनो बानायनानै फानबाय माने दखानाव लांबाय आरो न'आव बानायनानै बेखौनो आइया लाहैबायनो 10टा। न' लिरनो हागाफ्लेबायानो बिथाङा मोजां नांदो ना ना ओंखारदो रोंदो ना न' लिरनो माने आं जि थान्दायाव लिरनो बादों ओमफ्राय लिरनो नांसिगोन उपाय गैया। हाजिराबो लिंना होआ होगोन ना होआथाय एसे थिं होगोन दिनै। हाया जि मोजां गोमो ओमफ्राय गोबोरखि होबाथ' बारासो गोमो जायो लिरनो आं बिराद गाहाम मोनो लिरनो दा माने दिनै लिरा गाबोनसो लिरगोन। सानफ्रोमबो गिदिंनायजों दिनैबो टाउनाव थांनो ओंखारदों ओंखारखांबायानो ओमफ्राय थांसै जेकेटफोरखौ जोमना लाय थान्दा मैयाथ' जि गोजांदो। दिनै बेंकआव खामानि दङ बेयाव थांनो ओंखारदों माने मैया बेंकनि खामानिया जायासै आरो बेनिखायनो दिनैबो थांनो गोनां जाबाय ओमफ्राय मैयानिनो सब ड्रेस माने दिनै सुइटारखौ जोमदों आरो मैया ओरैबायदि गोजांबायना आरोथ' दिनैबो बिराद बार बारबाय थादों ओमफ्राय सान्दुंआथ' गैयानो एखेबारे बेनिखायनो दा दिनै सुइटारखौ जोमनानै लाबाय बाखि सब मैयानिनो ओमफ्राय बिथाङा नै स्कुटिखौ माने बिथिंजायनो दिहुनना लाबोयो आंथ' हायानो बिथिं दिहुननो ओमफ्राय सेथ्लाथिंजाय दिहुना आरो बिथाङा। नैबे भिडिअ'आ जाबाय सानथामनि आगोलनि ओमफ्राय माने आङो खुसिया मैगं संनाय मोनसे भिडिअ' बानायना दोनदोंमोन एडिटिं खालामनो हायैनि थाखायनो माने आपल'ड खालामनाय जायाखै आरो ओमफ्राय नै खुसियाखौ आइया साफा खालामबाय थादों आरो माने खुसियाखौ साफा खालामनानै सुनानै हाबाय आरो आंथ' माने जानोबो हाया दांनोबो हाया खुसियाखौ थैनायबाबो माने दांनो हाया आरो ओमफ्राय नै माने एसे पिसखौ गोलाव गोलावहाय हादों। बायना लाबोनायसो खुसियाया आं बाजारनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय खुसियाखौ बयल खालामबाय एसे माने गावनायहाय बयल खालामदों आरो बाराद्रायबो बयल खालामनो हाया नालाय गेब्लेयो ओमफ्राय नै खुसियाखौ एवबाय माने आङो बेयाव हालदै संख्रि फोनना लायाखै मानोना थै दङ नालाय खुसियानि थैजोंनो गोसोम गोसोम जानानै हालदै फोननाय बायदि जायो आरो ओमफ्राय दा नै खुसियाखौ एवखांबाय। खुसिया एवनाय थावआवनो पियासखौ एवनानै लाबाय आरो आलु होबाय आलु आरो फान्थाव मुखैजोंसो संगोन नालाय खुसियाखौ आलुखौ फार्स्टआवनो एवग्रोनानै लानि ओमफ्राय बिनि सायावनो नै हाइजें रुसुन बानलु देनायखौबो होबाय आलुजों माने एसे एवफागोन आरो नै फान्थाव मुखैखौ होबाय।
गोदौबाय दा खुसिया एवना लानायखौ होनि मोनबायनो खुसिया ओंख्रिया आलुखौ सेफ्लेना होनि एसे दाद जाथो एकेबारे लास्टायावनो दुन्दिया बिलाइ खुसिया आलु फान्थाव मोखै मैगं मोनबाय खुसियानो गिदिर गिदिर पिस खुसिया जानानै लेबा खुसियाखौ माबोरै गोथाव जादोंना जायाखै गामसा गानबावदोंसो नै स्कुलनिफ्राय फैनानै गामसासो गानबाय माबोरै जादों गोथाव जादों ना आबा नै खुसिया बेदर ओमफ्राय माने मुनि आलु मटर भाजा ओमफ्राय आं खुसिया जाया नालाय आंनिया दालि दङ नै ओमफ्राय नैबे आरो जलफाय आसार आं दहाय बायना लाबोदोंमोन बेखौ जानि दालि एकदम दाद दाद